खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 24 जानुवारि मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिकां ब्रह्मआ। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। समाजाव मोजां खामानि मावनानै गुबुनजों बाख्नायजागोन। ओनसोलाव मुं गोसारगोन। साननायफ्रा मोजां। बृष राशि। न'खराव धोन फैगोन। आंखालनि समाव धोन मोननायखौ लानानै हाजासे खुसि जागोन। जेंनाफ्रा उदां जागोन। मिथुन राशि। सुथुरनिफ्राय उदां जागोन। गुबुननि गाज्रि नोजोरनिफ्राय बारग'गोन। उदाङै खामानि मावनो हागोन। कर्कट राशि। मोजां सान जानाय नङा। न'खराव नांलाय खमलाय जागोन। एसे जेंनायानो गिदिर जालांनो हागौ। सिंह राशि। मोजां सान। समाजाव मान सन्मान बारायगोन। गावनि रोंगौथिखौ लानानै गोग्गानाय लानाङा। कन्या राशि। सांग्रां जा। गोसोनि लुबैनाय हास्थायनायखौ होबथा। खामानि मावनो लानायनि सिगां गोबां सानग्रोनाया मोजां। तुला राशि। गुबुननि सायाव गाज्रि नोजोर लागोन। इनाय फाब खामानि मावफ्लांगोन। गावनि गोरोन्थिखौ मिथिस्लाबनाय नङा। वृश्चिक राशि। गोसोआव मानोबा गोबां गिनाय सोमजिगोन। सिगांनि दाय जेंनाखौ लानानै बांसिन गिनाय जागोन। धनु राशि। हरखाब आखायाव धोन फैगोन। न'खरनि धोनखौ लानानै गोग्गागोन। साननाय हनायफ्रा सिगांनिख्रुइ साबसिन। मकर राशि। फालांगि बिथिङाव मोजां नङा। जायखिजाया फालांगियावनो खहा जानायनि मिजिं दं। मुवा बेसाद बायनायाव सांग्रां जा। कुम्भ राशि। देहानि थाखाय साबसिन सम। बेमार आजारफ्रा देहानिफ्राय जानगारगोन। गोग्गो देहाखौ लानानै गोजोननाय फैगोन। मीन राशि। बिसि फिसानि जेंनाखौ लानानै जिंगासिनांगोन। दुखुजों गोसोआव बायदिसिना सानफ्लांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 52थि बोसोरसालिया जथुमायाव एगजिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एगजिबिसन। बे एगजिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एगजिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।